हेल' लोगोफोर, खुलुमबाय। नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव आंनि मोनसे गोदान भिडिअ बरनानै लाहरबाय। दिनैनि बे भिडिअ आं सानसेनि गोनां गोनां रादाबफोरनि आपडेटफोरखौ लानानै फैदों। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय। फैदो, दानिया भिडिअखौ जागायनोसै। बिटिआर सरकारनि मोनसे बाख्नायजाथाव हाबाफारि। बड'लेण्डनि राजथावनि महरै सिनायजानाय क'क्राझारनि गुबै हाबलांग्रा लामा कारिगावआव मोनसे समायना हाबलां एबा गेट लुफुंनो थाखाय अन्थाइ खाम्फाखौ गायसनदों। शुक्रबारखालि बिटिआरनि चिफ मानगोनां मुस्रि प्रमद बर' बिथाङा गेट लुफुंनायनि अन्थाइ खाम्फाखौ बेखेवनानै होयो। बिटिआरनि चिफ प्रमद बर' बिथाङा बुंनाय बायदिब्ला, कारिगावआव लुफुंनो गोनां बे थिमेटिक गेटआ फैगौ 12निफ्राय 14 दाननि गेजेराव लुफुंजागोन। लुफुंजानो गोनां गेटआव बर'नि दोरोङारि, हारिमुवारि, जारिमिनारि सावगारिफोरा बेरखांगोन। कारिगावनि सेरजों बारलांनाय राजा लामाजों जेब्लाबो गोबां गुबुन रायजो हादरनि दावबायारिफोरा बारलाङो। बयबो मिथिगौदि कारिगावआ क'क्राझाराव हाबलांग्रा गुबै लामा आरो लुफुंजानो गोनां थिमेटिक गेटआ आबुं जानायनि उनाव बिटिआरनि राजथावनि क'क्राझाराव हाबलांग्रा गुबै गेट होननानै मिथिसिनबावगोन होननानै बिटिआरनि चिफ प्रमद बर' बिथाङा बुंथियो। बेजोंनो लोगोसे सानजाहा फारसे थानाय हायाव गोमालांनो हमनाय गल्डेन लांगुर, जायखौ जोंनि बड'लेण्डआवल' मोननो हायो, बिनिबो मोनसे गेदेर डिजाइन बानायगोन आरो बर'नि बिर जोहोलाव दैमालुनि मुसुखाखौ देरसिनै बानायनायजों लोगोसे सिखोना जोहोलावनि मुसुखाखौबो दाफुंनायनि लोगोसे आरो बर'नि बायदिसिना जारिमिनारि महरफोरखौ दिन्थिफुंनायनि थांखि लादों। मोनसे दुखुनांथाव जाथाय। सासे दाइन थाखोआव फरायनाय फरायसाया दैयाव गब'नानै जिउ गोमादों। दैयाव गब'नानै जिउ गोमानाय फरायसाखौ भुमसा सरगियारि होननानै मिथिनाय जादों। सिमला थानानि सिङाव थानाय कक्लाबारि हरिसिंगा गामिनि थामहिनबा चापागुरि हायार सेकेन्डारिनि आखान्थि फोरोंगिरि बिफा फनिन सरगियारि आरो कक्लाबारि हिन्जावसा गोजौ फरायसालिनि आखान्थि फोरोंगिरि बिमा मुस्रिमा दुलु रानी बर'नि अनजालु फिसाज्ला 13 बोसोर बैसोनि भुमसा सरगियारिया फुख्रियाव गोग्लैनानै जिउ गोमानो गोनां जायो। भुमसा सरगियारिया गावनि बिमायनि न'खराव आलासि जानो थांदोंमोन। बेयावनो फुख्रियाव गोग्लैनानै दुखुनांथावै गब'नानै जिउ गोमानो गोनां जायो। आसामाव गोबाव समनिफ्रायनो अखा हाबाय थानायनि थाखाय गोबांथार ओनसोलाव दैबाना जानायखौ नुनो मोनगासिनो दं। थिग बेबादिनो दैमा दिप माजुलियावबो गोबां अखा आरो बुरलुंबुथुर दैमानि दै बांनायजों दैबाना जागासिनो दं। दैबानानि जाउनाव मानसि, जिब जुनार बायदिया जानाय आरो देहायारि फाहामथायफोरनि थाखाय गोबां गोब्राब थासारियाव भुगिनानै दं। बेबादि समावनो माजुलियाव मोनसे दुखुनांथाव जाथाय सोमजिदों। दैबानाजों लोमसावजानायफोरनो जुनारनि आदार राननो थांनानै सा 7 सुबुंफोरा गोमानानै दं। खोला माजुलिनि कार्तिक सापरि आरो भेकेलि सापरियाव सा 7 सुबुंनि हानजाया गंसे फेरिजों दैबानानि अनसुंथाइ हैनो थांदोंमोन। फेरिया बुरलुंबुथुर दैमायाव लामा आन्दायदों होननानै सन्देह खालामनाय जादों। बे जाथायखौ मिथिनाय लोगो लोगो एसडिआरएफनि हानजाया रैखाथिनि थाखाय थांदों होननानै मिथिदों। बे जाथायाव सन्जिब सइकिया, बिपुल हाजरिका आरो अजय दास मुंनि साथाम भेटेनारि बिफाननि सुबुंफोरजों लोगोसे साब्रै गुबुन सुबुंफोरा गोमायो। तामुलपुराव सा 7 लाइमोनफोरखौ पुलिस बिफाना खादों। दानि जोंनि लाइमोनफोरा माबे लामाजों? सानसेब्ला ड्राग्स जाग्रा, सानसेब्ला ड्राग्स फानग्रा, सानसेब्ला जौ लोंदिंग्रा। जोंनि जोथोन लागिरिफोरा जोथोन लानो रोंला नामा सोंलु जाखांफैयो। थिग बेबादिनो तामुलपुराव रां दाबिनायनि दायाव सा 7 लाइमोनफोरखौ हमदों आरो माखासेया खारखोमानानै दं। तामुलपुरनिफ्राय उदालगुरि थांनाय लामायाव गोबाव सम सिगां कसुबारि ओनसोलाव माखासे लाइमोनफोरा हकि स्टिक, रड बायदि लानानै रां दाबिनानै सुबुंफोरनि गोसोआव गिखांनाय सोमजिहोदोंमोन। दा बै दाबि खालामनायाव लोब्बा थानाय सा 7 लाइमोनफोरखौ मैया तामुलपुर पुलिसा हमनो हायो, लोगोसे गंनै गारिखौबो हमनो हायो। हमजानाय दुथां लाइमोनफोरा जाबाय हिमांशु नार्जारि, पंकज बर', मिथिंगा बर', ध्रुब बर', राजु सरनिया, ध्रुबज्यति भरालि आरो दिपज्यति बैस्य'। रायजो नाङैनो अखा हानायनि जाउनाव दैबाना जानानै सुबुं जिब जुनारफोरा आलाय सिलाय जानांगासिनो दं। बेबादि समावनो गुवाहाटी नोगोरमायाव दुखुनांथाव जाथाय सोमजियो। गुवाहाटी नोगोरमानि ज्यतिनोगोराव बे जाथाया सोमजिदों। गुवाहाटी नोगोरमानि ज्यतिनोगोरनि शनि मन्दिरनि खाथियाव स्कुटिनिफ्राय गोग्लैलांनानै गंसे नालायाव गोग्लैना सासे उन्दै गथ'आ बोहैखारलाङो। बोहैखारलांनाय गथ'खौ नुनमाति भबानिपुरनि अभिलाष सरकार होननानै सिनायनाय जादों। बोहैखारलांनाय अभिलाष सरकारखौ एनडिआरएफ, एसडिआरएफ, पुलिस बिफाना नारा-नाथायै नागिरगासिनो दंब्लाबो नागिरनानै मोननाय जायाखै। मिथिनानै मोननाय बादिब्ला, गोमानाय अभिलाष सरकारा गावनि बिफाजों मम' जानो थांदोंमोन। थांनानै फैफिननाय समावनो बे जाथाया सोमजियो। फ्रेन्ड्स, दिनैनि बे रादाबनि आपडेटखौ आं बेखिनियावनो फोजोबथ'बाय। गोजोन्थों।